बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बर' नदी आरो सुख्लाय दैसानि गेजेराव थानाय गासैबो हारिखौ खौसे खालामनाय थांखिजों फालिदों रंजालि बैसागु फोरबो। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गणेशनि सेनिगाव हालामनि गासै रायजो राजाया खौसे जानानै थांनाय बोसोराव फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो बैसागु फोरबोखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबोखौ 20 आरो 21 बैसाग एबा 4 आरो 5 मेआव बायदि बायदि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदि बैसागु फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे जौसां बेखेवनाय, गेवलां मोसानाय बादायलायनाय, हारिमुआरि बादायलायनाय बायदि हाबाफारि लानायजों गिबि साननि हाबाफारियाव जोबनानै थाङो। नैथि साननि हाबाफारि बायदि बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गेवलां बैसागु मोसानाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सुख्लाय सेरफां ओनसोलनि समाज सिबियारि प्रदीप नार्जारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो सुख्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारी, महिरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि फैलाव दैमारी, अजय बर', तामुलपुर जिल्ला आसुनि गाहाय नेतारि नयन कलिता बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि, फोरोंगिरि, मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाया नुजाथियो। हारिमु मोनाबिलि आयदाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा। बिथांजों लोगोसे बे हारिमु मोनाबिलि आयदायाव रंजाखांहोयो बर'नि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि करबी कसारी आरो सुदेम ब्रह्म बिथांमोनहा। बिदि सुख्ला पुथिमारि बे दैमा गेजेरनि बेयाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोनसे मुं दोनदों बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागो फालिथाय आफाद होननानै। बेखौ देग्लाय खुंगा नैथि बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागो फोरबो जे फालिनाय रंजालि बैसागो मोसानाय बियो साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन। 4 आरो 5 मे खालि दिनै नैथि सान, दिनै गेवलां मेल, गेवलां बैसागो मोसानाय दिन्थिफुंनाय। जोंनि ओनसोलनिनो सासे फरायसा दैदेनगिरि रुंसारि बैकुन्ठ बर'नि गोसोखांथियाव जोङो देग्लायनि गेवलां बैसागो मोसानाय दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ लादों। नैबे सुख्ला पुथिमारि तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सुख्लाय सेरफा समस्तिनि बेन्दोंआव थानाय नैबे दैमा गेजेरनि बर' गामिफोरनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खौसे जानानै बर' हारिनि हारिमुखौ गोमसारहोनो, बर' हारिनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनो, फेहेरनो थाखाय मोनसे फिसा नाजानाय बोसोरफ्रोमबो थांनाय बोसोरबो खुंदों, देग्लायबो खुंदों, फैगोन बोसोरबो खुंनायनि मोनसे मिजिं लानानै बर' हारिनि हारिमुखौ जोङो बैसागो खुंनायनि गेजेरजों गोजौ फारसे लांनो, फेहेरनो, फोसावनो थाखाय जोङो मोनसे फिसा आखायाव लादों। बेल' नङा, जोङो खालि हारिमुजोंल' जोङो सिथाबनानै थायाखै। नैबे ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खौसे जानानै जोङो फरायसाफोरनि थाखायबो हाबाफारि जोङो मैया लादोंमोन। गेलेमु बिथिंनि जोङो हाबाफारि लादोंमोन। लोगोसे मोनाबिलि समाव जोङो मोसानाय मोनसे बादायलायनाय लादोंमोन, जेराव नेशनेल टिभिनि रियेलिटि श'आव बाहागो लानाय 2 साथामसो बादायारि बिथांमोनाबो फैनानै बाहागो लादोंमोन। जायनि बदलाव जोङो सानदों नैबे ओनसोलाव सुख्ला पुथिमारिनि गेजेराव थानाय नैबे गोग्लैसोनाय गामिफोरनि गेजेराव जोंनि हारिमुनि फारसे सांग्रां जागोन, सोलोंथाइनि फारसे सांग्रां थांगोन। आङो साबायखर बावदों नैबे ओनसोलनि लाइमोन सेंग्राफोरा बेफोरबायदि मोनसे गिदिर मोजां महत ग्रेट खामानि मोनसे लानायनि थाखाय आङो नैबे समाव साबायखर बावदों। दिनै खुंगा नैथि जे बारदै सिख्ला दैमा गेजेर बे सेनिगाव ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, बिदा फंबाय, बिनानाव बयबो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै दिनै रंजालि बैसागो फोरबो फालिनो लादों। दिनै जोबथि साननैनि हाबाफारि लादों आरो बेवहाय आंखौ हांख्रायदोंमोन गेवलां बैसागु मोसानाय दिन्थिफुंनाय, बेखेवनाय। बेवहाय बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। बयबो आइ आफा रायजो राजाया बाहागो लादों। जोंनि बेवहाय गोबां बिभिन्न धरननि दोलोफोर
बा बिभिन्न हान्जानि मानसिफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय बयबो खौसे बाहागो लानानै दिनैनि जि रंजालि बैसागो फोरबो फालिनाय बेखौ जाफुंसार होदों आरो ओंखायनो गोजोनथाव मोनसे हाबाफारि होनना बुंनांगोन बेवहाय गोबां माने हाबाफारि लादों उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखायबो लादों बेवहाय खन्थाइ बादायलायनाय खन्थाइ आवरायलायनाय आरो बेबायदिनो गोबां थुनलाइयारि बादायलायनाय खेलानि खारनाय बारनाय बेफोरबायदि लादों उन्दै उन्दै गथ'फोरनि आरो बेवहाय मोजाङै बाहागो लादों आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेवहाय इनकारेज होनो थाखाय बे बारदै सिख्ला जि दैमा गेजेर जि रंजालि बैसागो फोरबोनि खुंथाइ आफादनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना मोजां रोखोमै हाबाफारि लानानै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ इनकारेज खालामनो थाखाय जुजिदों आरो बयखौबो खावलायदों जाहाथे बेवहाय जेरैबायदि फार्स्टनिफ्राय दिनै जोबजासिम जाहाथे बिशृंखल थासारि जायालासिनो खौसे आरो गोजोनै जाहाथे बे हाबाफारिया बारलाङो बेखौनो मिजिंथिनाय जादों गोजोन्थों। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।